যাই পেলাই দিল্লীত কথা পাতিলো হোম সেক্ৰেটাৰীৰ লগত বিষয়াবিলাকৰ লগত আৰু হি NIA কেছখিনি बेखौ जोङो नोजोराव लाखिनानै अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों खारन नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै लोगोसे सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नायनानै निश्चय बुजिनानै मोनखाबाय आं दिनै मानि सायाव बा मानि थाखाय बबे बिथिंनि सायाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना हमदांनो हाखाबाय बा बुजिनानै मोनखाबाय गोरलैनो नङा होमबा दा जाय हक नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रोखा रोखा मिथिना लानो हागोन दिनै जोंहा UPPL सरकारनि जितुनाखि प्रमद बर' सार BTR नि CM बिथाङा पलिटिकेलनि गेजेरजों बा पलिटिकेल बारहावाया हौ हौ बारनायनि खारनाव बा BTC इलेक्शना खाथि फैनायखाय दिनैनि दिनाव जोंहा BTR नि CM प्रमद बर' सारा देरना ब्लासारजों लोगोसे जेसेबांखिनि NDFB नि केडार्सफोर दं बा लिडारफोर दङ बिर जोहोलाव बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ बा NIA केसाव फासिनानै दङ बिथांमोननि थाखाय दिल्लीयाव थांनानै सावरायहैदों होननाय बुंनायखौ जों खोनानो मोन्दों नाथाय बे बाथ्राया दिनै पलिटिकेल खाथिखायसो इलेक्शन खाथिखायसो दिनै प्रमद बर' सारा दिल्लीसिम थांलायनानै सावरायहैदों अर्थात आसाम सरकार CM चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि खावलायनायाव बा बिथोन मथे बिथांमोना दिल्लीयाव थांनानै सावरायहैदों होनना बुंदों दा बेसेबांसिम सैथो जों बेखौ बुंनो हाया नाथाय बेजों लोगोसे जोंहा इउनाइटेड फराम एक्स NDFB आ गोदानै बर'नि पलिटिकेल मोनसे हान्जाखौ दाफुंमारबाय नङा होमबा दाफुंमारबाय दा बिथांमोननि पलिटिकेल हान्जानि मुङा जाहैबाय सर्ट फर्माव APB मिथियो ना APB दा नोंथांमोना अलरेडि मिथिजोबखाबाय आरो बुजिनानै मोनखाबाय दिनै आङो नोंथांमोननो सिगांनि इन्ट्र' बायदियै BTR नि CM प्रमद बर' सारा मा बुंदों बिनि भिडिअखौ आं सुंद'यै होग्रोनि जास्ट 1 मिनिटबो गैया नोंथांमोना नायनानै बुजिनानै लाग्रो दे যাই পেলাই দিল্লীত কথা পাতিলো হোম সেক্ৰেটাৰীৰ লগত বিষয়াবিলাকৰ লগত আৰু হি NIA কেছখিনি অতি শীঘ্ৰে অসম চৰকাৰলৈ ৰিটাৰ্ণ কৰি দিব আৰু তেতিয়া আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু অসম চৰকাৰৰ আলোচনা কৰি এই কেছখিনি কেনেকৈ নিষ্পত্তি কৰিব পৰা যায় ইয়াৰ পিছত ইয়াৰ ওপৰত কাম কৰিম 7 আমাৰ কেডাৰ বা তেখেতসকলে জেলত আছে সেই সকলৰ কেছটো আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত অসম চৰকাৰে ভাৰত চৰকাৰলৈ লিখিছে আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া কোৱা হিচাপে আমি যাই পেলাই দিল্লীত কথা পাতিলো হোম সেক্ৰেটাৰীৰ লগত বিষয়াবিলাকৰ লগত আৰু হি NIA কেছখিনি অতি শীঘ্ৰে অসম চৰকাৰলৈ ৰিটাৰ্ণ কৰি দিব আৰু তেতিয়া আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু অসম চৰকাৰৰ আলোচনা কৰি এই কেছখিনি কেনেকৈ নিষ্পত্তি কৰিব পৰা যায় ইয়াৰ পিছত ইয়াৰ ওপৰত কাম কৰিম নিশ্চয় नोंथांमोना बुजिखाबाय बा हमनानै मोनखाबाय जोंहा BTR नि CM प्रमद बर' सारा अर्थात जोंनि बर'नि सासे राजा होननानै बुंनानै लानो गोनां जायो जोङो दिनै बिथाङा इलेक्शन खाथिखाय बा जानो गोनां फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि सिगां बिथां प्रमद बर' सारा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अर्थात आसामनि चिफ मिनिस्टारजों थुनलाइ जानाय बायदि बा बिथोन होजानाय बायदि दिल्लीयाव थांनानै NIA केसनि सायाव बा NDFB फोरनि बिर जोहोलाव बिथांमोननि केसनि सायाव दिल्लीयाव थांनानै सावरायहैदों दा सेन्ट्रेलनिफ्राय माने केसखौ आसामाव ट्रेन्सफार खालामनो होदों जा आसामाव ट्रेन्सफार खालामबा केसा नर्मेल जागोन नङा होमबा दा आसाम सरकारा बिजिरनानै बिथांमोननि केसखौ माने सहसै हगारनो हानाय बायदि मोनसे लामानि थाखाय सावरायहैदों आरो दा बेथ' मोजांनि बाथ्रा नाथाय बेफोरबायदि बाथ्राखौ बै समनिफ्राय मानो सावरायनो रोंदिया मानो माथा मारिनो रोंदिया मानो सानखांदिया दिनै इलेक्शना खाथि फैनायखायसो बिथांमोना सावरायबाय नामा आरो थारैनो जोंहा बेफोरबायदि जिथु बै समनिफ्रायनो सावरायनायमोनब्ला मोजाङै जिथु डिक्लेयार नों आं रायजो राजाफोरनो फोसावनायमोनब्ला बा जोंहा हाथियार लानानै सोमावसारनाय बिर जोहोलाव बिथांमोननो जिथु बे रावखौ सिगाङावनो फोरमायनायमोनब्ला बिथांमोना खिजानि नैबे बर'नि गोदान मोनसे जोनोम होनाय पलिटिकेल हान्जाखौ दाफुंनाय नङामोनदां बा दानाय नङामोनदां बिथांमोनाथ' गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोनखौ सम होदों बा सुबिदा होदों नोंथांमोनखौ सावरायनो थाखाय सुजुग सुबिदा होदों चान्स होदों नोंथांमोना नाथाय बे समखौ बबेयाव बारहोलांखो बबेयाव मा खालामनानै थाखो दिनै नोंथांमोना हाथियार लानानै सोमावसारनाय बिर जोहोलाव बिथांमोननि जायखौ लानानै BTR एकर्डखौनो खालामनो हादोंब्ला नङा होमबा जों खोनानो मोन्दों खोथाथे खोथा बा खुगाजों खुगा BTR एकर्डआनो NDFB फोरनिसोमोन होननानै हाथियार लानानै सोमावसारनाय संग्राम खालामग्रा बिथांमोननि थाखायसो बे BTR एकर्डखौ खालामनानै लाबोनो हादों होननानै जोङो खोनानो मोन्दों आरो बे BTR एकर्डआनो NDFB फोरनि मुङावसो दं होननानै जों खोनानो मोन्दों अब्ला बे BTR एकर्डआ थारैनो NDFB फोरनि मुङाव दंमोनब्ला दिनै BTR एकर्डनि गेजेरजों NDFB फोरा मानो NIA केसआव जाबसिन जानानै 6-7टा चार्जशिट जाबसिन जानानै दिनै मानो जोबथेसालियाव जोबजानानै थाबाय थानो गोनां जादों बा जोबथेसालिनि मानो आलासि जानानै थाबाय थानो गोनां जादों बै न' गोजानि मानो आलासि जानानै थाबाय थानो गोनां जादों नोंथांमोना बेखौ निश्चय मिथिगौ बै समनिफ्रायनो नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावबोनायमोनब्ला दस्रा खामानिखौ नोंथांमोना दान्दिसेनि थाखाय दोनथ'नानैब्लाबो बिथांमोननि थाखाय बा बिर जोहोलाव बिथांमोननि थाखाय खामानिखौ मावनोब्ला दिनैनि दिनावथ'
बीर जोहोलाव बिथांमोना बा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबीआ गोदानै पलिटिकेल हान्जाखौथ' दाफुंनाय नङामोन ना दागौमोन नामा मालाबाबो दायामोन आंनि साननायाव दे स' दाथारोमोनब्लाबो बे उननि समाव रायलाय होनलाय नोंथांमोनजोंनो ज'है दालायलायनानै ज'है एलायन्सआव ओंखारलायनाय जागौमोन खोमा आं बेखौसो सानो दा नोंथांमोनहा आंनि साननायाव सम गैलिया मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनहा जिखिनि एनडिएफबिनि बिथांमोनहा दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारजों सोरबा सेन्ट्रेल सरकारजों भारतनि नरेन्द्र मदि बिथांजों मिनिस्टारजों सावरायहैनाय बेफोर गासिबो जागासिनो दंखायो सोलिगासिनो दंखायो दा बेखौनो बुङो नोंथांमोना गुबुनाव थांनानै रायलायनानै फैखांनायनि उनावसो नोंथांमोना आगान होयो नैबे मोनसे बाथ्राया बेनो दा बेखौनो बुङो नोंथांमोना बुंबा दुखु मोनो हा अमानि उरनायाव सैमा गाग्लाय होननाय बाथ्राया बेनो दिनै नोंथांमोना मोनफ्रोमबो गुबुना मावनानै दोनखानाय खामानिखौ नाम लागासिनो दं बा मुं लागासिनो दङ दा जाय हक नोंथांमोना मावदोंब्ला मावथारदोंब्ला मोजांनि बाथ्रा जानांगौ बिथांमोननि केसा उद्र बेबो मोजां बाथ्रा जाय सरकारा बर'नानै होनो हागोन देरनाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोनखौ NIA केसनिफ्राय उदां अख्रां बिरहोनो हागोन ना बिथांमोनजोंनो आंनि गोरबोनिफ्राय आङो सापर्ट दङ बिथांमोनजोंनो आं सापर्ट दङ बे सिदा बाथ्रा दे दा नोंथांमोना अलरेडि मिथिखागौ बुजिखागौ इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबीआ दिनै गोदानै APB पलिटिकेल हान्जा दाफुंबाय थारैनो ब्रायैनो दाफुंमारबाय आरोना दा बेखौबो जों बुंनो थाङा नैबे गोदान बर'नि पलिटिकेल हान्जा दानायाव नोंथांमोना बाहागो लाथारनांगौ भट होथारनांगौ इलेक्सनखौ बेयावनो होथारनांगौ होननानै जों मालाबाबो बुंनो हाया मानो होनना बुङोबा जोङो बयथिंबो नायो जाय सरकारा मोजां मावगोन जों बिथिंनो माबागोन नाथाय दा जोंहा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबीआ सरकार गैथ'वा नैबे इलेक्सननि उनाव मा जायो बे बिथांमोननि खाफालनि खोथा दा मोजां बिथांमोना दिनै गोबाव सम मालायनि सायाव आसा फारिनानै थानानैबो बिथांमोना गावसिनि सिमांफोरखौ जाफुंहोनो हायाखै बिनि सायाव बिथांमोना धिक्कार दङ दुखु दङ बिथांमोना गोरबोआव गाबखांनाय दङ रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बर'फोरनि थाखाय बिथांमोना साननाय दङ गोथौ मेलेमजों बिथांमोना साननो हानायखायनो दिनैनि दिनाव गोबाव समनिफ्रायनो बा गोलाव लं प्रसेसनिफ्राय बिथांमोना सानै साननानै दिनै नैबे गोदान बर'नि पलिटिकेल हान्जाखौ दाफुंमारबाय दा बे बर'नि पलिटिकेल हान्जा दानायनि गेजेरजों नाब्ला रन्जन दैमारि सारनि अनजालि बिनानाव हा मुङाबो अनजालि दैमारि मेडाम बे अनजालि दैमारि मेडामा मा फोरमायखो बे बर'नि गोदान पलिटिकेल हान्जा दानायनि सायाव नोंथांमोना बिनि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन आरो गोसोआव लाखा BTR नि CM प्रमद बर' साराबो जोंहा अनजालि दैमारि मेडामनि बुंनाय बाथ्राफोरखौ माखासे साननांगौ दं होननानैसो आङो गोरबोआव सानखांनाय फैयो आरोखि दा नोंथांमोन आं बारा गोलाव खालामसानला नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो बुजिनानै लादो आं गिबियावनो गुदि BTC हालामनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोननि गेजेरजों आंनि गाहाम हामलायथिखौ बावहरो नंगौ दिनै गोदान मोनसे रिजनेल हान्जा दानाय जाबाय जायनि मुङा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एबा APB गुसुङै जेखौ बुंदों बेखौहाय सानसेयावनो साननानै दानाय जायाखै आरो बे नङा जे माबे जायगायावहाय बेसेबां दङ बेसेबां थाब्ला गोदान दानो हाया बेबो नङा जोंहा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ जेब्ला जों मावनायखौ सुखुनाय बादि मोना साननायखौ जाफुंनाय बादि नुवाखै रायजो राजाया माबादि मावदोंमोन माबादि साननानै खस्थ' खालामदों बेखौ जेब्ला जाफुंनाय बादि नुवा अब्ला गुबुन आफाद हान्जा दानायनि बयहाबो मोन्थाय थायो बेबादिनो जोंनि BTC आवबो जों दिनै जिखिनि जोङो आसा खालामदोंमोन जों नङा जों पार्टी दाग्रा हिसाबै नङा खिन्थु रायजो राजा हिसाबै एज ए होल जि आसा खालामदोंमोन बे आसाया दिनै लासै फेलें जानो हमदों गैया जालांबाय थानो हमदों जोंनि थाखानाय मोन्थायफ्राबो बेवहाय बयनिबो लुबैनाय हास्थायनायाव दिनै जोङो बे आफादखौ दादों हान्जाखौ दादों जों बयबो मिथिगौ जे बर'फ्रा जुजियालासेनो जेबो मोनाखै आंखि बर' रावखौ मा हांखोजों लिरगोन बेनि थाखायबो जोङो दावहा होनो गोनां जादों बेनि थाखायबो जोङो जिउ होनो गोनां जादों थै होनो गोनां जादों बेवहाय ओरैनो मोनि जा जोंनि बेबस्था सासन बेबस्था BTC नि जिथु सासन बेबस्था मोनथाम गोरोबथाजों मोननाय बेखौहाय जोङो रैखाथि होनाया जोंनि दायित्व आरो बे रैखाथि होनो थाखाय बिबान लानानैनो दिनै जोङो बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दादों जेरै 6 शिडिउल मोननांगौ नङामोनब्लाबो कनस्टिटिउसनखौहाय एमेन्डमेन्ट खालामलायनानै 6 शिडिउल होबाय 6 शिडिउलनि ओंथिखौ जों बयबो मिथिगौ जे बे जाबाय
गावखौ गाव खुंनो मोननायनि मोनसे बेबस्था राहा खिन्थु दिनै जों बेखौ नुवाखै गासैबो गोजौनिफ्राय जायो जे गुबुना दैदेनहरो गुबुना थिनो बे मथेसो थायो खिन्थु दिनै जोंहा लामा दालांल' जाबानोथ' जाया दिनै स्कुलनि केम्पासा बिल्डिंआ मोजां जाबानोल' जाया खिन्थु जोङो हारि हिसाबै बर' हारि हिसाबै मान सनमानजों खर' दैखांनानै थांनानै थानो मोननांगोन दिनै जोंनो जि एसे हा होबाय एसे जायगा होबाय एसे बेबस्था होबाय बेयाव खिन्थु जोंखौ गावबादि थानो होआखै जोंनो न'खर फिसा मोनसे होबाय BTR दा खिन्थु बेयाव जोङो गावनि गोसो मथे सेल्फ रुल खालामनानै जों थानो हायाखै दिनै जियाव हा होदों जियावहाय जोंनो जायगा होदों बेयाव जों न'खौ माबोरै लुना लागोन खथानैनि ना खथाथाम बेखौबो सोरबायासो बुंहरो दिनै आंनि बारियाव आङो मा मैगं गायगोन बेखौबो सोरबायासो बुंहरो बेखौथ' जोङो उदांथि मोननाय होननानै बुङा मोन्थाय मोननानै होननानै बुङा बेवहाय जोंनो सोरबा एसे न' हा होब्लानो जोङो हान्थु खारायनानै खर' गंग्लायनानै थांनानै थानांगौ बे नङा दिनै बे जागासिनो बिनिखाय जोंहा जि मोनदों बेखौ जोङो सेफगार्ड होनो थाखाय जोङो रैखाथि होनो थाखाय जोंनि उदांथिखौ बुहुमाव खर' दैखांनानै थांनानै थानो जाहाथे जों हायो मान सनमानजों बिनि थाखायसो जोङो दिनै बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ दादों खुनु पार्टि खुनु सुबुंनि बेरेखा बे नङा बेवहाय जोङो BTR न'खराव थानाय गासैबो हारि हारिसा धोरोमारि राव रायज्लायग्रा गासैबो सुबुंनि मोजां हास्थायनानै बिथांमोननि मोजां मोनथाय खौसेथि बयबो समानै बुंनो मोननाय समानै मोनजानाय समानै गोग्गो देहा मोननाय बेफोरखौ जोङो नोजोराव लाखिनानै अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों